नुखा जे जे दसराम गामियाव जे खायसे प्रग्राम जे जुब मोर्चानि हयते खायजाका युथ IPF नि हयते खायजाका जोंरो चिनि बिपिन देबबर्मा जेबेबे कक साइ दंखा बसावो जों शान्ति नायो डेमोक्रेसिव जतन खायनाय जे अरो दुष्कृतनो जों जागारिगला माने जों बिनि बिसां मेनु खाबे बिनि प्रेस मिट मिया बिनि नेतृत्व खायनो जे खुमुलुं जे बाजारो बरनि प्रग्राम खा दसरामो खुमुलुं बाजारो खुमुलुं एरियाव थाङै একটা বাইক বাহিনী ত্লাङै थानानै तामो दरकार जे जागाव बिनि नेतृत्वनो तिनि पार्टी सबाय जाखा अम स्राय स्राय तिनि हायनो हाय अ जागाव सबाय जाखा मो जों साइमानो एक्चुअली साबखाय ताबो किसु किसु IPF ति रक BJP थानानै शुरू खायका जे बरक रक आगे IPF तिनि केदार जागा साइमानो आगे IPF तो BJP बुलायने रक अबरक ताबो तिप्रा म थाना जले वय ए BJP ओ थाङै जइन खायदि एरपरे अम हाय गतना खायने बरटा शुरू खाय दङ बर अ बरना हमन सानामो सुङो बाय बुइबा ता थंजागदि मनर बुइबा थंजाग दङ माने जों साइमानो दङ म हाय ता थंजाय ललिपप तासारि जगदि मिया जों स्राय स्राय नुगो ता कायसा चिनि जे BJP नि राज्य सभापति तांको बो राज्य सभापति